बेलाय बेलाय के हामबाय दिनै जोंनि दाखुक मिडिया संबाय कक सालायनो थाइसा थाइनो जोंनि जमातिया हदा निबाङै दिनै ऐतिहासिक दिन जों 433 बोसोर रंगै जमातिया हा खायफैमानि जोंनि मथाय कतर बाबा गरिया मांनैनो संगै केन्द्र खालायै आसो गदक जों जमातिया हदा खायै फैमानि जों बोसोराव बैसाग मासे बिसिगताल' मांनो जोंनि मथाय कतर बाबा गरियानो जों फुजा खालायो बलि खालायो हायखायनो चैत्र पाठक आइखे बिसिगताल हासिनाय बैसाग हासिनाय हायखे बिसिब्रों ब्रों हायखे खाय फैलिमानि जों 5 बोसोर 6 बोसोर इनके जारा पुसि पालाय खलुं तंनाय खेरफां हनै सं सं लायै 5 बोसोर पर केबा 6 बोसोर फांगो केबा 4 बोसोर फांगो के बा चलाया थांगो बुरा थांगो मंसा फांगो बोहैफा थैयै रादा फांनाय हायरखे सलाय सलाय लायमा फैदैमानि जों पारा पारा समायाव अमरपुर डिविजन फासाव समायाव आयां पश्चिम सिलिगाति तथा आयां गुमिति डिस्ट्रिक्ट फासाव समायाव आयां सिपाही जला डिस्ट्रिक्ट फासाव के सलाय लायमा फैदैमानि न ताकलाय चिंके ताक जों 2023 नि ताक पाइथाक दिगिवा जमातिया हदा वांसौलायै ऐतिहासिक दिन हिसना लायला हा बरक सेजाक सिनाय मन्दिर सेजागलिया जात बचिनि नेक्स्ट जेनेरेशन चिनि बसा बतै बुसौ बुथायरुने आमालो सानो हजार बसर थाङै अर मादखे कटरमा के मन्दिर के फायै तंगै बै अन्य राज्यनि फायै अर दर्शन खायै फायैबो जाहाथे काहाखे नुक फायनाय जात अमहायके जेंलायमानि दिनै जों जमातिया हदा दिनैनो आरम्भ दिनैनो चिनि ऐतिहासिक दिन जमातिया हदा हाय हनि चेंलाय जाखाता दिनै ब थायो हलं कायमानि माने ब आदि ब्लक खबजा अमंके किल्ला आदि ब्लक बा गुमिति डिस्ट्रिक्ट अम खबजागो अमनिबो मंनो सरथाय हादुक खंजागो उमनो हनो हिल माने चिनि कग्रबे सरथाय खंजता गौ सरथाय हादुक अमं कायसा फरेस्ट नि आन्दाराव खबजाग दङ उ बायरे जे ताबक जे उ दरजा बाय जों हा सरगै ताबो फिल्ड खाय दंमोन इनके ब फरेस्ट नि गो क्लाइसोगिया हाय खास जागा ब अरो चिनि किल्ला आमचाइनि तिरिपा गामिनि आमचाइ बलं दंता इनके आरो अरनि लुकु बरक रो अरनि बरक हदानो जागा रसिनाय हि साख्लायलायमा बाय जों अर आराम्भ खायखाता हा सरथाय हादुगो सरथाय हाथायो जे कथार हलं जे कायमानि अब बोसोर जतै लाइबमाव कथां दनाय अब जारा हाकसाल सामा दनाय रन ताम कयमन दनाय अम समग्र सारा त्रिपुरा बदैले सारा इंडिया नि बरक विश्व हिंदू परिषद हंदी जतो जे हिंदू ग्रुप नि जे धर्म जाजक ग्रुप बरक सुदानो अर फायनाय बा भविष्यत हजार बोसोर न थांनाय आगिन दिनो जतनो सों दंबायो जारा धर्म जाजक खैनाय सारा इंडिया नि बरक ग्रुप जमातियानि मताय बाबा गरियानो नाययानि ओंके जों मताय मादो फुनुगमया अंलाय दं हाता मतायो तो फायो ब्रो जों हदा बार्षिक मिटिं रगो जोंनि बुसु रगो बा जों हदा मताय तै खुलमा रगो दिनै इंडिया गभर्नमेंट नि कायसा ट्राइबल वाइफार रगे आगे जोंनि तमा जुएल उरां रगे फायो गोबां बहाय इंडिया नि बरक जारा प्रशासन दंनाय र आखर जमातिया हदानो रोखफ्रे रुतु फायो कक सालाय फायो बा पुद्दिर फायो जोंनो साहाय्य खायो अमहायके दंमोन बा दाबो बहायनो जों अम सैमाखे आशाबादी जोंनो बरक साहाय्य सहयता सासि रडाइता मन्दिर हायकेबा दिनै तो कायनाय हलं कायमानि बफरसिमि सामुं चेंनाय ताक तो दिनै जों के पौष मासे नंके मास दिन हामिया हंदो के आगन तो सेसं तो हा पौष पाइबेयै माग बा फाल्गुन आमहायबो जों इंजिनियर तिसाय तुइ फैयै बम हायके जानाय कयटा मन्दिर बसक गोनां देस जानाय गोल देखायनाय कपलार देखायनाय आमरनो थिक इंजिनियर वे सालायै जेंलायसिनायता गेतेगायसा आनि सुंमु गारिया सरि
sorthai hathai to bolong bisingo khobjago haida para bai bo hakjal aro school bo tangnai school bo tangnai ke para bagana gurai bahai ke mane satro satri ro aro para to salia ble ko 1.5 kilometer si turupa kila bai to salia ba seng gari phai ke 5 minute bolong ble bolong la ka bono jokhon tak oron yo local hisabe phaisi naile ha sang oro mondir kholaila ka haisi borok pongnai apron ka aro je phaine ro sarai ro sang borti ro bai me singnai o school khlaya ni ngi bahaina karon aste aste omo tini bolong tongo bobishote bolong kri khai pai nei adeba boni bangai sang boni bang kono sang wana sing tangia